खुलुमबाय आंनि मुङा थरायना अनु दैमारि आं उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय क'क्राझार गामिनि आंनि बैसोआ 15 बोसोर आं दिनै आरज मेथाइ दोंसे खननो सानदों आरो बे आरज मेथाइनि गिबि सिरियानो जाहैबाय हे आफा बोराइ बाथौ। हे आफा बोराइ बाथौ नोंखौनो गाबज्रियो जों आफा बाथौनि सेराव नोंखौनो हांख्रायो जों आफा खेराइसालियाव सिजौ गुदियाव आलारि फोजोंना आखाइ खबजबनानै नोंखौनो आरज गाबो। हे आफा बोराइ बाथौ नोंखौनो गाबज्रियो जों आफा बाथौनि सेराव नोंखौनो हांख्रायो जों आफा खेराइसालियाव सिजौ गुदियाव आलारि फोजोंना आखाइ खबजबनानै नोंखौनो आरज गाबो। मोजांखौ अनसायनाय गाज्रिखौ मुगैनाय साननाय होदो आफा जोंनि गोसोआव गोथारखौ बजबनाय इनायखौ गारनाय गियान होदो आफा जोंनि सोलेराव जोंनि गोरबोआव नों बिफाया दान्दिसे जोंजों नुजाफैनानै नों बिफाया दान्दिसे जोंजों नुजाफैनानै सोरांथिं दावलांनाय खोमसिथिं उनफिननाय आखु होदो आफा जोंनि आखलाव अननायखौ रानसारनाय रागा दुगा दबथायनाय गोहो होदो आफा जोंनि सोलेराव